भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबावलायबाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जानो हागौ दिनैथ' 5 आगष्ट दिनैनिफ्राय दुरां काप फुटबल मेट्च बादायलायनाया दिनैनिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो दिनैनि मेट्चखौ गेलेगोनानो जाहैबाय बड'लेण्ड एफसि आरो राजस्थान इउनाइटेड एफसि बे मोननै टिमनि गेजेराव दिनैनि फुटबल मेट्च बादायलायनाया जागोन आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आरो जायफोरा आंनि भिडिअसफोरखौ इन्टारेस्ट मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थानो हागोन आरोना थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनायानो जाबाय आरो नोंथांमोनाथ' बिराद गोबाव समनिफ्रायनो बे खेलाखौ नेनानै दं आरोना आंबोथ' माने बिराद नायनो एक्साइटेड आरोना आंबो नेनानै दङ नै दिनै सफैबायानो ओमफ्राय दिनै दाहायसो नुसिगोन आरोना थांनानै आरो सोर देरहायो सोर मायो आरो दा नुलांबाय थासिगोन आरोना दा नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय नै लामानिफ्रायनो हाबोखायाखै आरोना जाय माने टिकेट दङ बेखौल' हाबोखादों आरोना नै पार्किंनिफ्रायनो टिकेट गोनांफोरखौल' हाबोखादों आरोना नै फुरा चेकिं जोबखा आरो हाबनायनि थाखायबो नै लाइनाव थालायलायनांगौ आरोना हाबनायाबो लाइन जालायलायबावनाय नै इमान गोलावखा लाइनाबो चेकिं जोब ओरैबायदि स्ट्रिट आरोना ओरैबायदि स्ट्रिट चेकिं जोब ओरैबायदि फैखागोनलै इमान खस्थ' जारला जागोन इमान खस्थ'लै आयु बिथिं नै आं एसे ओरै कर्नार साइडआवसो जिरायगोन बला बिथिंसो नायनो मोजां जायो कर्नार साइडआव XNDF Clear flyby. Ya bisa hindaw ko sana. Hindaw ko ba siya? Saçkin nama gimana? Hah? Saya lihat nih. Bisa nih ismna. Setengah.
बिसोरखौसो खेबनो संगासिनोमोन एखे paluan paluan ओरैबायदि जारला जाबायना अखा हाना होबाय नायग्राफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरो जारलालै ओरैबायदि खस्थ' मोनबाय खेबा प्लेयारफोर खेबदो बिलाय आंनाखौथ' मोनासिनो दानिया प्लेयारफ्रा ओंखारबोबाय आरोना गेलेगोनाल' ओंखारनोमोन बेनिफ्राय गेलेयाब्रा गेमा स्टार्ट जासिगोनानो आरोना प्लेयारफोरा फैबाय दे जोंना रिफ्रिमेन्टआ रेडि प्लेयार्सबो रेडि सिगां एबाराव गेमा स्टार्ट जासिगोन आरोना आथिं गोलावखायसोलै बियो जोंना गथ'आ फुटबल गेलेग्राया एसे मोजां नायनानै लाखायाबा बल गेलेग्राया एसे मोजां नायनानै लाखा गथ' माबायदि गेलेयो नाय माबायदि पास खालामो माबायदि गेलेयो
साइड ओरैबायदि मानसि जादों आरोना नै फुरा माने गेलारियाथ' जायगायानो थोखायासै आरोना ओमफ्राय नै एकदम ओरै बायह्रायावबो ओरैबायदि मानसि जाबाय नै ओरै फुरा बर्ड थिगजोब आरो मानसियानो मानसि Ayo isor apa? Joi habbatai ada selain hakla. गेमा जोब्बायानो आरोना ओमफ्रायहाय जाहैबाय रिजाल्टआथ' जाहैबाय बड'लेण्ड एफसिआ 0 ओमफ्राय राजस्थान इउनाइटेड एफसिआ 1 आरोना दा गेमा जोब्बायानो आरोना